मुभिफोरावथ' बिदिनो खिथिलायोना जायफोरा न'नि मालकिनि बिसोरो साबिखौ इदि लाबाय थायोना इदि सारि बिजौआव इदि खानानै दोनखायोना साबिखौ हे लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि अननायाव दिनै फुङावनो मिस्ट्रिफ्रा फैयैनि सिगांनो दुगैनानै लेखाबाय आरो हासबेन्डआथ' अफिसाव थांबाय फुंनि जि खामानिफोरखौ मावनानै ओंखाम संनानै सब लान्च पेक खालामनानै होबाय बेबो मोनहैबाय आंबो दुगैनानै फ्रेस जाना लाखाबाय आरो दा मिस्ट्रिया फैबाबो जेबो प्रब्लेम गैया आरो नङाबा आरो इसोरखौबो नायबाय थानांगौ जायो नायबाय थानांगौ माने मा खनले माने लक खालामना दोनबाबो इसोर माने बेल दामबाय थायो आंबो आरो बेसेबां थांबाय थानो दा ओंखायनो नायलाय आंनि जिफ्राबो एहायसो दङ बे साननैसो आंना रुटिना आरो उल्था जादों आरो मानो होनबा बे मिस्ट्रियाथ' सानावथ' मिस्ट्रि थाखायो 10टानिफ्राय माने मोनाबिलिनि आरो 6टासिम थायो इभिनिंनि 6टासिमथ' थाखायो 10टानिफ्राय आरो जिखिजाया सानसुआवनो बे जि सुनानै बेहाय लामनाय जायोना नैबे दिरुंफ्राव बेहाय लामनाय जायोना दाथ' बेहायनो खामानि मावगासिनो ना दा जि सुनानै होनोबो लामनोबो माने जायगा मोनाखैना ओंखायनो आं सानफ्रोमबो मा खालामो मोनायावसो जि सुयो आरो मोनायाव जि सुनानै मा खालामो जों उन्दुग्रा न'आवनो फार्स्टआव बेहाय एसे सम लामना दोनो ओमफ्राय दैया सरनायनि उनाव आरो जिनिफ्राय दैया सरनायनि उनावसो आं लांनानै माने जों उन्दुनायावनो आरो एसेबो सालायखायोना मोनायाव दाथ' सानावथ' सालायनो मोनखाया जेसां गरमबाबो बिदि खोबना दोनो नङाबा एसे खामानि मावनाया हाद्रिबाला हाबोना एहाय बेहायनो माने रानखायो आरो बेहायनो सेराव लांनानै दोनखायो आरो दा आं जिफोरखौबो जाफैनोसै लोगोफोरनि बेडशिट गस्ला गानग्रा माबा माबि आरो स्टेफ्रा फैबाय दां बेल माने दामदों आई नहीं अभी आया नहीं मैं तो 1 घंटे से बैठा पड़ा हूँ नीचे वो मतलब एक दो भैया है ना लाल कुर्ता पहनने वाला उसको भी तो देखा नीचे बिसोरबो ना बे फैनायफ्रा इसोर लेबारसो इसोर फैनायफ्रा ओमफ्राय ठिकादारासो इसोरखौ लाबोयोना कन्ट्रेक्टरा मिथिया आरो इसोरो थाब फैनानै गावसोरबो नेबाय थायोना बिचारा बेगखौ दिहुनसै नैबेहाय जोंना बे बिसिनाया एसे गाहाय जाबायना दाना बे बेगफोरखौ दोननोबो एकदम एसे थोन जायो आरो हाबनो नागिरा बे कापबर्डआव दोननाय बेगफोरखौबो दिहुननो बिराद प्रब्लेम जायो आरो दरजाया बिदि खुलि जायोना बे बिसिनाया गिदिरखाय दा बेहाय दोनसै गस्लाखौ बहाबा थांबाथाय गाननाय गस्लाफोरखौ बेहायनो दोनखायो आरो बे मोनसे बेगाव आरो बे रुमाव थानाय बेगाव दोनखायो आरो बेबायदि ट्रलि बेगफ्राव आरो नुनायाव फिसा फिसाबाबो बिराद हमखायो बेहाय जि बारा हमो आरो बेहाय नैबे बेगखौबो VIPनि ना बेयो मोजां आरो कम्पानिया VIPनि बिदि बेगफ्रा मोजां आरो ट्रलि बेगफोरा बेखौबो बे हासबेन्डनि बिसोरनि फुजायाव बिदि गिफ्ट मोनदोंना अफिसनिफ्राय बिसोरनि बे अफिसनिफ्राय मोननायसो आरो इयो 2 इयार्स जाबाय नामा मोननाया 2 इयार्स सिगाङाव दुर्गा फुजायाव मोनदोंमोन आरो मोजां बे बेगा गरमा थांहां जादोंना दा गोजां बोथोर फैगोन ना बारा दिन गैला ओंखायनो गरमा बारा जाथारदों आरो बिदिनो जायोना जेखिजाया माने गोजां बोथोरा थांनोबाबो जेब्लानाखि गोजां बोथोरा थांहां जायोना अब्ला मा जायो माने गोजांनाया बारा जायो बिदिनो दा गरम बोथोरा थांहां जादोंना लास्ट स्टेजाव मोनफैदों ओंखायनो गरमा बारा जादों आरो लोगोफोर एसे मोखां सुना लाबाय एसे गरममोन ना बिराद गरममोन ओमफ्राय दहायनिफ्रायनो एकदम खामानि मावगासिनो ना दासो एसे माबा आरो दासो एसे साउन्ड खम फैदों आरो दहायनिफ्राय खामानि मावगासिनो ओंखायनो आं रेकर्डबो खालामनो हायाखै आरो एसे ओरैनो बिसिनायाव गोलांबाय ओंखाम जाखांनानै दा एसे ओरैनो नर्मेल एक्सारसाइसबो खालामबाय दा ओमफ्राय मोखां सुनानै एसे फ्रेस जाबाय आरो दा मोनाबिलिनि साहा लोंसै आरो जोंथ' बिदि अक्ट'बर मान्थफ्राव माने बेरायनो थांनायसो खोथामोन ना बाइक ट्रिपाव हासबेन्डजों आंजों बिनि लोगोफ्रा माने थांनाय नङा नामा थांबाथायथ' जों बिदि कारावनो थाङो बिसोर थाङाबा जोङो बेरायबो हासबेन्डआ आरो आवगायनिफ्रायनो एकदम बिराद बाइक ट्रिपाव थांनो बिराद गोसो आरो बे माने लादाख बेफोराव थांबाय थानाय बिराद आंखौ लोगो हमबाय थायो खिन्थु आंसो गिनानै आरो एसेबां बिदि खेंख्रा जायो आं थाङा बिदि होननानै आं थांखाया आरो दा एबार माने चान्स मोनबा आरो जुदि जेबो प्रब्लेम जायाबा बे कर'नानिबो गुबुन स्टेटफोराव हाबनायनिबो एसे रुल्स एन्ड रेगुलेसन दङ ना जुदि एसे माने रुल्स एन्ड रेगुलेसना एसे रिलेक्स जाबाथाय आरो दाथ' मानसिफ्रा थांबायनो थादों अब्ला जोङो नायनोसै अक्ट'बरनि लास्ट मान्थनि जे फुजा भेकेसन दङ ना अब्ला थांनोबो हागौ आरो लोगोसे फैसानिबो खोथा दङ ना
फाइनान्सियेल माने फैसाबोथ' नांगोन ना एबा रड ट्रिप थांबाबो बाइकनि सब माने अल एभ्रिथिं मोजां खालामनांगोन जोंनि माने आइथिंनि लेग्सनि बे सेफगार्ड हेल्थनि सेफगार्ड सब बेफोरखौ बायनांगोन ना दा ओंखायनो एसे माने नायनानै सोलिनांगौ जायोना एसे फिउचारनि थाखायबोथ' फैसा एसे दोननांगौ ना दिनै नैबेखौनो दिहुनबाय लोगोफोर इदि बेहाय बे फ्ल'रनि इदि पाका दंमोन ना नैबे इदि पाकाखौ दिहुनबाय आरो दिनै ओमफ्राय बेखिनिखौ दिहुननानै आरो बेखिनिया जों माने सिदाना नैबे माबाजों वालजों बेखिनिखौ दिहुनो आरो ओमफ्राय बेहाय बेखिनियाव माने बिसोरो गोदान रड बिदि होनानै बेखौ सब सेफायजोबगोन आरो बेखौ बे वाल बेसेबां बे माबा दङना बे सब सेफायजोबगोन बेखौ सेफायजोबनानै उनावहाय बेहाय गोदान रड होनानै आरो गोदानै माने बेखौ गोदानै आरोबाव लिंटार बानायनाय बायदि आरो गोदानै माने बेखौ बानायगोन आरो दायो गाहायनिफ्राय बिदि सेफायलांगासिनो आरो बिदिनो सब सेफायलांगोन बिदि जोंना इनि आरो भिन्दि आरो थाइनै थाइदों नैबे आं दहाय थाइसेसो नुदोंमोन दा नैबे थाइसे आरो इथिं नैबे थाइसे गाबोनसिम खानो हागोन आरो बेखौ सानफ्रोमबो इदि आरो जोंना सप्तासेयावनो थाइनै भिन्दि मोनजायो आरो जि मोजां मोनो ना लोगोफोर दा बेखौ फार्स्टआव बे बेलकनिखौ मोजां खालामदों बेलकनिखौ मोजां खालामबा आरो गिदिर टाब लाबोनानै फांब्रैसो लगायनांसिगोन आरो अब्ला बोथिसेथ' मोजाङै आरामनो मोनजाखागोन आरो दा लोगोफोर आं साहा लोंहैनोसै बे साननैसोना आंहा न' साफा खालामबाबो जेबो खामानि जायाखै आरो एसे थांलाय फैलाय खालामगासिनो ना बे न'आव जों थाग्रा न'आव आरो किटसेनावल' माने रावबो हाबा बाहेरनि हल आरो बेलकनिथिं करिडरजों थांलाय फैलाय खालामना ओंखायनो एसे लेथ्रा आरो उपाय गैला थाब माने मोजां जाबानो जोंनि थाखायबो मोजां दा नै आंना साहाया नैबे आरो दाख्लैसो लाबोदोंमोन ना लोगोफोर एनै बे लोगोनि न'आव थांनायाव जोङो बे सियार पार्कनि जे बेंगलि मार्केटाव थांदोंमोन ना बेनिफ्राय नैबे बिस्कुट अरिगान' आरो गार्लिक बिदि बेहाय एसे फ्लेभार दङ आरो गोथाव आरो मैया फार्स्ट जादों ओमफ्राय दाबो जानोसै आरो आं बिदिनो आरो गोदान बुस्थुफोरखौ ट्राइ खालामनो मोजां मोनो आरो आं बिदि साहा लोंबा बिस्कुटखौ बिदि सोमबासो मोजां मोनो आं डाइरेक्ट बिदि मालाबाबो बिस्कुट जाखाया आरो बिदि नैबे एल'भेरा खाबाय आं जोंनि खामानि मावग्रा मानसिनो नांगौनो आरो ओरैनो थास्लायस्लाय नङाबा एफा गिदिरगासिनो आंबो आरो सानफ्रोमबो लगायनो बिदि बायोना आं गेजेर बावैसो लगायो आरो खानायाव दा बे बिबायना मोजांनो मोनबाय आरो आं लांथों नङाबा ओरैनो थास्लायस्लाय मा खालामनो सोरबाथ' इउज खालामगोन ना बेखौ ना लोगोफोर दा होनोसै आरो बेखौ बे सायाव थुलुंसि माने फांसे मोन्दोंनो आरो बियो लांगोननो आरो लांथों बेबो नङाबाथ' बेहायथ' थुलुंसिखौ ओरैनो मोनखायाना बायनांगौसो नार्सारिनिफ्राय बायनांगौसो आरो बेहाय जोंनि गामिफ्राव जेसेबां बुस्थुफोरखौ मोननो इजि बिदि माने गिदिर सिटिफ्राव माने फिसा बिफां नागिरबाबो मोननाय नङा आरो जेखि जाया 60 रुपिस 70 रुपिस बिदि लायो आरो दा बे बिदों नालाय होनसै आरो मोजां मोनगोन बेबो लोगोफोर मोनफैबाय अफिसनिफ्राय दिनै फैनाय लोगोनो एकदम लेन्डलर्डआबो फैदोंमोन बे नायफैदोंमन आरो प्रग्रेसखौ ओरैनो बेसेबां जादों खामानिया बिदों रायलायबाय साहा लोंबाय लोगोसे बेनिफ्राय जबनि खोथा रायलायबाय पलिटिक्सनि खोथा रायलायबाय बिदिनो रायलायै टाइम थांबाय आरो दासो दसे सिगाङावसो बिसोर थांबाय आरो रायलायखाय आंना नै इडिटिंनि खामानियाबो जाबाय थादों इथिं आं दिनै जि खारै थांदोंना सानसे मानिथ' बाहेरायाव थांनो हायाखै बे मिस्ट्रिफोरखौ नायबाय थानांगौ दरजा खुलिना होनांगौ ना ओमफ्राय आरो बिसोरो थांनायसिम नेबानांगौ थारमाने ओमफ्राय बे जोंनि गाहायनि बिल्डिंनि आरो जोंनि सानि बिल्डिंनि मोननैबो न'खरनि आरो साबि आंनाव होलाङो थारमाने दा आं बे मोनथाम बिल्डिंनि मालकिन जाना दङ आरो जिखि जाया आरो एकदम बिदांलाय आंखौ जि जंखायलायो आरो बिदि ओरैनो मुभिफोरावथ' बिदिनो खिथिलायोना जायफोरा न'नि मालकिनि बिसोरो साबिखौ बिदि लाबाय थायोना बिदि सारै बिजौआव बिदि खानानै दोनखायोना साबिखौ बेबो बिदिनो दोनदों आरो साबिखौ इयावसो दोनलायलायो दरजानि माबायाव आलायनानै दोनखायो आरो हेंगाराव जिहेतु आं पार्मानेन्ट नङामोन नङाना पार्मानेन्ट मालकिनबा बेलेग खोथा आरो लोगोफोर डिनार टाइम डिनार जानोसै लोगोफोर मा डिनार आवाय नै मैथ्रु आरो मैया लाबोदोंमोन आं गोजायैनो मा टाइपनि माबा आंगुर बेबो आंगुर आं बिदिखौ जाफेराखै ओंखायनो नुनानै गोदान बुस्थु ना
गोदान बुस्थु आं ट्राइ खालामनो मोजां मोनो ओंखायनो बेसेबां लाबो नाथाय बे दाम गोसा नां सोंदोंमोन बेसेबां किल' इदि होननायाव 400 हाबाब 400 एफाथ' आं ओरैबाबो आंगुरखौ मोजां मोनखायो आरो बे बेगर थानाय आंगुर आं सिगाङावबो जाफेरदों होनदो टेस्टि बिराद गोदै आं बेसेबांबा लाबोखा 100 थाखानि लाबोदों खोमा 100 थाखा नङा 120 लाबोदों बे मनालि नुवाखै ना बेनिखायनो जों मनालियाव थांनाय खोथामोन आरो थांबाथ' अक्ट'बरनि लास्टआव थांगोन बे दुर्गा फुजानि बन्द दङ ना बे टाइमाव थांनायनि सानदोंमोन आरो दा बे टाइमाव जुदि हिमाचलाव जुदि एन्ट्रिया इजि जाहैयो बारा जुदि रेस्ट्रिक्सन जाया होमबा जों थांनोबो हागौ सेकेन्ड प्रब्लेमा जाबाय जोंना फाइनान्सियेल कन्डिसना बे टाइमाव जुदि मोजां जायो आरो होमबा थांगोन आरो जों एक्सुवेलि जेसेबां सेलारि मोनो बेनि बेसेबां पार्सेन्ट फिक्स मोनसे सेभिं खालामखायो आरो बेनिफ्राय आद्रा थाबासो जों बेखौ खरसा खालामनानै बेरायहैनो थाङो बा खरसा खालामो माने मान्थलि मोनसे टारगेट थायो आरो जेनेबा बेसेबांनिफ्राय बेसेबां फिक्स जोङो दोनखानांगोन बिदि होननानै आरो जिखि जाया खरसथ' जाखायो थेवबाबो नङाबाथ' जुदि जों सेभिं खालामाबाथ' माने पुरा आरो ओरैबायदि खरस खालामगोन ना पात्ता मोननाय नङा ना दा ओंखायनो आरो मान्थलि मोनसे टारगेट थायो आरो बेनिफ्राय बेसिम दोननांगोन आरो फिउचारनिबो खोथा थायोना माला मा जायो जेबो गेरान्टि गैयाना मानसिनि लाइफआव दा कर'नानि ओरैबायदि सिटुवेसन दा कत' मानसिया जबलेस जागासिनो आरो दा नोंथांमोनाथ' नुदोंनो निउसफ्राव दा इण्डियानि जिडिपिआ ओरैबायदि माने डाउन जादोंना नेगेटिभ -23% नेगेटिभ सानना नाय लोगोफोर जायफ्रा इक'नमिक्स फरायोना बिसोरो मोजाङै मिथियो आरो जिडिपिनि सोमोन्दै नोंथांमोनाबो जायफ्रा एसे फिसा फिनला माने साख्रिनिथ' जेबो फिसा गेदेरनि खोथा नङा जि मावबाबो आरो लागिले 5,000नो मोनो बा लागिले 10,000नो मोनो आरो बिनिनो एसेबाबो नोंथांमोना सेभ खालामनो थाखाय ट्राइ खालाम आरो लोगोफोर आंबो जेलानोखि टंलायाव बे मावोमोन ना बे जुनियर कलेजाव प्राइभेट कलेजावथ' बारा बेसेबां फैसा होयो एसेथ' होयोना एसे होयो थेवबाबो आरो बेनिफ्रायनो आं मान्थलि माने आं बिदि फिक्स दोनखायोमोन आरो आं बे बुस्थुखौ जोंनि आइनिफ्राय सोलोंदों आरो जोंनि आइया माने बेफोर बुस्थुआव माने एडभान्स आरो दिनै जोंनि बेयाव जे खामानि मावबाय थायोना मिस्ट्रिजों हेल्पार सासे फैदों गोदान बे खामानि मावबाय थानाय मानसिया सिगाङाव बे गारिनि ड्राइभारमोननो आरो बिसोरा दा बिजनेसफोराथ' सब फ्लप जालांबायना जेसेबां बे बिजनेस बा स्कुल कलेज सब बन्द दङ हस्पिटेलिटि बिजनेसफोराबो सब डाउन जाना दङ मोनबो बिजनेस सोलियाखै गासैबो मानसियानो वर्क फ्रम हम खालामबाय थादों बेनिफ्राय खायसे बिजनेसआथ' एकदम सोलियाखैनो बेनिखायनो मानसिफ्राबो बारा ट्रेभेल खालामनो गिदों ट्रेभेल खालामाखै रावबो जेसेबां आवगायाव जायफोर मानसिया ड्राइभार माने लाखिदोंमोन बिसोरबोथ' दा पार्सनेलि ड्राइभ खालामो ना कर'नानि थाखायनो सब माने सेफटि मेजार्सखौ नायनानै आरो गाव हारसिं ड्राइभ खालामो ना बेनिखायनो बिसोरा ड्राइभार मोननो आरो सिगाङाव दा मोनबो जब गैयैखाय मा खालामनो बे मिस्ट्रिजोंनो हेल्पार जानानै खामानि मावबाय थादों आरो बेयाव एफा खम वेजाव खामानि मावनांदों आरो सानसेयाव आरो बेसेबां मोनगोन खमसे खम 200 हेल्पारा 250 जागोन आरो हेल्पारा बिदिनो जानाय लोंनायथ' जेबो गैया नोंबो गैया बोरैबा दुखुबो मोनो बिदि दा जे बुंदों आरो पहले तो एसी के गाड़ी में बैठते थे ड्राइवरी करते थे अभी देखो मेरा मुझे कहाँ से कहाँ पहुँच गया बिदि होननानै आरो सब मानसियानो जेनेबा बेफोर खामानिखौ हार्ड वर्क मावनो हाया ना दा बिचारा बेयाव बिनि स्किला दं ड्राइभारि बेबोथ' मोनसे स्किल ना बेयाव बेयो एक्सपार्टमोन दा आरो बे कर'नायानो सब मानसिखौ बिदि एकदम आलाय सिलाय खालामबाय आरो माने फिउचारनि थाखाय आरो नोंथांमोनाबो जेसेबां खामायो बिनि एसेबाबो आरो 1% सेभिंस खालामनांगौ आरो सेभिंसआ मोनसे मोजां स्किल आरो बे मोनसे मा होनो सेभिंस खालामनो हानाया मोनसे बे स्किल डेभेलपमेन्ट बेसादनो आरो खारन गासैबो मानसियानो सेभिं खालामनो हाया आरो बिराद आखाइफोरा मानबाय थायोना फैसा मोननाय लोगो लोगो बेनिखायनो सेभिं खालामनो सोलोंनांगौ आरो जेसेबां हायो खारन मानसिनि जबा पार्मानेन्ट नङाबो जानो हागौ माला मा जालाङो गेरेन्टि गैया गभर्नमेन्ट जबबाबो मालाबा सेलारि मोनाबो जानो हागौ जोंनि आसामावथ' खोनाबाय थायो गभर्नमेन्ट जब जाबाबो मालाबा सेलारि मोनलायलाया सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो दा इदिनो जाबाय थादों मालाबा दा फैसा होनो हायाबो जानो हागौ फिउचाराव आरो ओरैबायदि सोलिबाय थादों गभर्नमेन्टआनो पुरा लसआव सोलिगासिनो ना मानिफ्राय फैसा होनो प्रडाक्सनानो जायाखैबा एक्सपर्ट इम्पर्टनि जेबो बिजनेसा जायाखैबा मानिफ्राय फैसा जिडिपिफोराबो नेगेटिभआव थांदों जिडिपिआ बेनिखायनो जेसेबां हायो सेभिंनि स्किलखौ डेभेलप खालामनो नांगौ आरो एसे माने उन्दैनिफ्रायनो आरो सोलोंनांगौ आरो जेब्लानिफ्राय माने टिनेजार समनिफ्रायनो आरो नङाबा बे माने एकदम फार्स्टनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो जुदि पुरा शपिं खालामनाय बे हुदाखौ खालामना लाबा खायफाया उनावहाय गारनो हाया जायोना कन्ट्रल खालामनो बेबो मोनसे माबा ना हेबिटनो जाहैयोना बेबो मोनसे हुदा बायदि जाहैयोना ओंखायनो आरो
बिराद इम्पर्टेन्ट आरो सेभिं खालामनो हानाया जोंनि मानसिया बारा बेफोरखौ फोरोङा एबा जोंनि बर' मानसिफ्रा बे बुस्थुआ जोंनि बर'फोरनि गेजेराव गैया आरो बारा नुनो मोना सेभिं खालामनाय बाट गुबुन हारिनि मानसिफ्रा सेभिं खालामनायाव बहुत बिसास खालामो आरो जेरै बैसा बे मारवारि मानसिफोरखौनो नाय बिसोरो थाइसे खामायनानैबाबो सेभिं खालामनानै गिदिर जाहैयो आरो बे फैसानि आमदानि जाहैयो आरो फैसा गैयै मालाबाबो जाया आरो जेसां साख्रि मावाबाबो जेसां गिदिर खैफोद फैबाबो बिसोरो इजिलि बेखौ हेन्डेल खालामनो हायो आरो दा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो थागोन बे सेभिंनि स्किलखौबो सोलोंगोन नायनानै सोलोंनो हायो बेलेगफोरनिफ्राय एसे ट्राइ खालामनो हालायलायगोन आरो खेबसे जुदि सेभिं खालामनाय स्टार्ट खालामनो हायो होमबा नोंथाङा गावनो मोजां मोनलायलायगोन आरो बेखौ उनावहाय माने गावनो माने मान्थलि बे माने माइन्डआव फैगोन आरो आं दोननांगौ ना बेखौ खरसा खालामनानै एक्सट्रा इदि आरो आवगायावबो जुदि बहाबा रेस्टुरेन्टआव जानो थांनाय बा बहाबा जुदि गिदिंनो थांनानै एकदम बांसिन जुदि खरसा खालामबा आरो अब्ला बे माइन्डआव फैगोन आरो आं दोननांगोन ना इदि आरो मानसियाथ' लाइफआव इन्जय खालामनांगौ बेरायबो इन्जय खालामनांगौ एकदम इन्जय खालामनांगौ खारन लाइफआव मा जायो मा जाया बेबो जेबो गेरान्टि गैया ना बेनिखायनो एन्जय खालामनांगौ आरो अनलि जों फैसाखौनो एकदम सेभ खालामनानै इदि हमबाय थागोन बिदिबो नङा बेनिखायनो मोनसे पार्सेन्टेज फिक्स खालामनानै दोननांगौ आरो बेनि खमसे खम हमना ला जेरै खामायनायनि 30% सेभिं खालामबाय 30%खौ गावनि हाउस हल्डनि खरसायाव बाहायबाय बाखि 30%खौ बहाबा इम्पर्टेन्ट खामानियाव बाहायबाय बेबायसाहै एडजास्ट खालामनांगौ आरो मोनसे पार्सेन्टेज फिक्स खालामनानै लाखिनांगौ आरो गावनि हानाय बायसायै दा लोगोफोर आरो बारा बुंलिया दिनैनि थाखाय बहुत गोलाव जाबाय दा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय लोगोफोर बाय